फैगौ जि एप्रिल मार्चआव जानो गोनां जि जोंनि बिधान सभा निर्बासन, बे बिधान सभा निर्बासनाव बिटिसि इलेक्सनाव बिपिएफजों गाज्रियै जेनखांनायनि उनाव दिनै जोङो जिहेथु जोंनि इउपिपिएल दोलोआ सान्थिनि थाखाय जन्म मोननाय दल आरो गासैबो धर्मखौ सनमान होनाय दल, गासैबो जाथिखौ एखे लोगैनो अननानै बिथांमोननि जाथिनि समस्या आरो जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि, हिंसा अन्याय थासारिखौ फोजोबनानै मोनसे माने गोग्गो मोनसे माने जिउ होनायनि रादायजों फैनाय दोलो। गतिके दिनै टंलायाव बै थांनाय बिटिसि इलेक्सननि उनाव माने जि रोखोमनि जोंनि रायजो राजाफ्रा गोसोआव दुरबल जानानै दङ, बे दुरबल गोसोखौ फिन आरोबाव गोरा खालामनो थाखाय जों बे रेलिखौ लादों। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जिथु मेक बड'लेण्ड ग्रेट एगेननि टपि हाग्रामा महिलारि बिथाङा लादोंमोन, नाथाय नोंथाङा दिनै उल्था बिनि जि मुसलमानफोरनि टपि लानाय मानि इसारा बियो? जोङो मालाबानो बुंखादों जे जोंनि जि इउपिपिएल दोलो, बेवहाय जोङो गासै इउनाइटेड माने गासैबो दोलो, माने गासैबो समाजखौनो लानानै जोंनि माने दोलो। खिन्थु हाग्रामाया थांनाय समाव जि माने ग्रेट बिटिसि ग्रेट मा होनदोंमोन, मेक एगेन, बेनि सोदोबा जाहैदोंमोन बिथाङा माने जुवा फाथिनायनि मोनसे दोलो, जुवाया बिसोरनि एम्बिसन आरो सोबख्ल'नाया बिथांमोननि एम्बिसन, बेखौ लानानैसो माने बिथांमोना ग्रेट बिटिसि ग्रेट एगेन होननाय शब्दखौ बाहायदोंमोन। आरो आं दिनै मुसलमानफोरनि टपिखौ आंनि खर'आव लानानै बेरायनायनि थांखिया बेनो जे जोंनि बिटिसि हालामाव बर' रायजो राजानि सेकेन्ड माने रायजो राजायानो जाहैबाय मुसलमान। गतिके जोंनि ओनसोलाव जुदि एसेबां गिदिर मोनसे जाथि दङ आरो बै जाथिनि सनमानखौ आं जुदि दिनै खर'आव लानानै बेरायदोंबा, दोलोनि आफाद माने लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै बे मोनसे खोथाया सिदा फोरमान जे जोङो मुसलमान बर'फोरखौ जेसेबां अनो, जों मुसलमानफोरखौनो एसेबां अनो, बे खोथाखौनो आं फोरमायनो नाजादों। बिसायख'थियाव बेसेबांसो सिट मोननायनि आसा दं? आङो दिनैनि बे समाव दाख्लैनि जि बिजनि थासारि आरो जोंनि मुसलपुरनि जि सेन्ट्रेल इउपिपिएलनि जि माने कनफारेन्स, बे फर्थ जि कनफारेन्स थांखांबाय, बेवहाय मानसिफोरनि जि थासारि, खुनु आसनिजों बादा होनो हाया, खुनु माने सिगिनायखौ जोंखौ बादा होनो हाया। मानसिफ्रा उइलिंलि माने गावसोरनो ज' ज' फैनानै जिबायदि रेलियाव बाहागो लादों, बेनो मोनसे फोरमान जे इउपिपिएलआ सान्थिनि थाखाय जन्म मोननाय आरो इउपिपिएलआ धोरोम माने धोरोमखौ माने नेवसिग्रा माने पार्टि नङा। नोंसोर दाख्लैसो नुदों जे दाख्लै नलबारियाव मोनसे बिराद गिदिर मोनसे गाज्रि मोनसे थासारि, ख्रिस्टमास खालि बयबो मिथिगौ जे ख्रिस्टमासनि सानसे आगोलाव माने जि सान्टा क्लसनि जि माने बेसेनफोर दंमोन, बे बेसेनफोरखौ सोर गाफ्लेयामोन? गतिके बेबायदि थासारिखौ माने माइनरिटि समाजा जोबोद गिखांनाय फैदों। आरो जों बिराद माने इउपिपिएलआ गोग्गोम मोनसे पार्टि, जों गासैबो जाथिखौनो, गासिबो धोरोमखौनो जों अन्नानै मोनसे साथानि सिङाव जोङो लानो हायो। बिसायख'थिनि गुबै एजेन्डाया मा जागोन नोंथांमोननिया? जोंना सान्थि। जों आगोलबो सान्थिखौनो लानानै बे दोलोआ जोनोम मोननाय आरो जोङो गासैबो जनगस्थिनि जि 26था जनगस्थिनि जि जोंनाव भिजन दङ, जि जोङो गासैबो माने हारिखौनो समान अननानै बिथांमोननि थामोनथा बे ओनसोलाव गोरा खालामनायनि जे मोनसे भिजन दङ, जोंनाव लेखा दङ, जों बानायदों बिथांमोननि थाखाय, बेखौ जाहाथे जोङो मोगथां रुप होनो हायो, बेनो जोंनि मेन थांखि। गोजोन्थों।